दिनैहाय खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलि बयखौबो गोसो गोरबोजों हामलायनाय जासिहरबाय। नै जोंनि सिथ्ला गेजेरनि बाफा बोराइ बाथौआ खुलुमबाय। ओमफ्राय दिनैहाय 2024 नि लास्ट डे। दिनै फुरा खुवा जाखादों नै खुवाजोब जेरैबो। जुरि जेनबायहां मैगं बारिसैसो नायफैग्रोबाय आं। टाइमा 9:00 जाबाय। खुवायानो नै बेखौनो एसे भिडिअ लाथावथाव खुवा भिडिअ लाबाय आङो। नै दिनै अयथासार खुवा। लास्ट बोसोरनि लास्ट दिन। आंना नै लावआ लंदां लंदां देरथारबाय। जानो बालायलायबाय आङो। ओमफ्राय अन्थाव अन्थाव नुयो फिथाइखौनो नायफैफ्लांबाय थायो। बिराद फिथाइ थायनानै दंबावो एबारबो ख्रि ख्रिनो। ओरैबो दङ बिजौ मोनफ्रोमबो फिथाइजोब। नै आं दासो नायनानै फैनाया। लुन्दुन लुन्दुननो। ओरैबो दङ बिराद फिथाइ नै ख्रि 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 नै। सोर नायनो लुगैया जानो नै अन्थाव अन्थावथार स्लिम स्लिमनो। नै फिथाइ दालाय मोनफ्रोमबो बिजौ मोनफ्रोमबो। सेवाफोना थाजोबनांगौबा आजां गाजां। नै आयदै खुवायाबो दिनै बेसेबांथार माबागोनथाय। थाब नागारगोन ना नागारा जाखो खुवायालाय। दुन्दियाबो बारा मोजां जायासै नै मोनजाबाय मोनजानायालाय। नै जोंना जारौ सासेबाव। जारौआनो सानै सानैखा आरो नैबावबो सासे नै दाउ होग्रा सासे जारौ गसंनानै दंबावोसो। आलु बाथोन रुनानै जाहोहरसै। स्कुलाव थांग्रानि रेडि खालामबाय आङो नै फुंजानि थाब थाबनो। खुवायानो थाब नागारनाय नङा नामा बायदिलाय। आलु बाथोन ओंखामाव आलु होफाबाय। कबि आलु लाब्राखौनो जानोसै। आयदै हा थफ्ला नै थफ्ला मा थफ्ला। नै मैया आब' एनथाब हरनाय। एनथाब लारु हरदों मैया। आंहा न'आव सावनानै जानो रोङाखै। मालायनि अननायाव मोनजाबाय नै आब'नि अननायाव मोनजाबाय। नै आब'नि अननायावहाय एनथाब लारु मोनजानोसै। मैयाबो दखानाव एसे होबोदोंनो। जोंबो जानोसै दा। मैगं मैलाबो दंजोबथारो नै ओरैजाय माबाया टेबोला। बिस्रानोबो एसे हैनोसै। गुदुं गुदुं फुदुंनानै जानोसै एसे। मैया मोनायाव सफैबाय। मैया मोनायावबो एसे जाबाय जोङो। नायनानै थानो हाया जाग्रा बुस्थु जाबाय। ओमफ्राय नै बेखौबो दा माखासे थानायखौ एसे बै आब' मोनहानोबो हैनोसै। जोंबो फुदुंनानै जानोसै गोथावनो। गोजोननाय थाबाय आब'। फैदो नै बाव फै। दासो मोजां जादों बोथोरा। बाव फैदो नै। सोर हरा आयौ मोननै मोननै लाजोबसै। आंनो होआ आंनो होयो ए आयं हरनाय नै। औ सोर हरा होनदों मामि मामि नङा आं बानायाखै सोर हरा बेखौ आयं गोथावथार जानोसै होनो आं जानोसै। नै ओंखाम जाखां लोंखां आरो खामानि मावनो थिनलांजादोंमोन जोङो बिमा फिसा गय खावनानै दोननांगौनो बिफाजोंहाय।
खामानि थिनलांजादोंमोन आरो ओमफ्राय दसे थानायाव नानियाबो एसे खेंखायहां माहां जादोंमोन ओंखायनो बे एनथाब दंमोन नालाय बे आब' हरनाय बेखौनो आङो होनानै खाथायनो नागिरदोंमोन आरो सानजौखाबायमोन अब्ला माबायाबो बोथोराबो एसे स्रां जाबायमोन नै गोथाव माबा जाबाय दे थाब नागारथारासै दिनै दाबोनो नागारबाय नागारनायालाय बांद्राय क्लियार जाजोबाखै आरो मोसौ दैसो हैनोसै आंहा मोसौ दै हैनोसै मोसौ दै हैनाया आंहा दिनै ओरैबायदि काहानिसो जादों न' खाथिनि बेवाइ सासेनि मोसौजों जोंनि मोसौजों एखे ओमफ्राय बिसिना गङा जोंनिफ्राय लावसिन जोंना एसे सुंसिन आरो आंहा जोंनिखौ हैदों बादि मोनदों जोंनिनो ओमफ्राय बिसिनि मोसौनोसो आराम हैनानै आराम दै लोंहोगासिनो आंहा उनाव बिस्रा दौनो फैबासो मिथिबाय आङो जोंनि मोसौनो दै होआखै बिसोरनोसो होगासिनो ओमफ्राय नै बेलासि सासे आब' फैदोंमोन जोंनाव आब' आलासि ओरैनो एसे फिसा क्लिप्स लानानै दोनबाय आं बेखौनो ओरैनो थांफिननो नागिरनायावसो लालाबायनाय आरो नै थांफिननो नागिरबायबो मालाय औ बाबाजों थांफानोसै माया देनलाय अमानो नै ओहो फैया सफैसना फैदो मा थांदो आं थांला होननानै रागा जोंबाय गावहासो सिगां लामा लानायानो बैसिम थांखायो बे नागारखाया होमबालाय बैयाव गाखोनोसै फैद' गैला खोमा रिंजोब्बाय अबस्था गोजासो गथ'फ्रानो बाय बाय थांदो ओरै फैदो मोसौ फैगौ मा बेरायहैगोन अहाय मानो बेरायहैबावनो बावलाय थांला दसेल' गोगोमथारनै मालाय फैदो फै लारिल' जेरावबो फैदो ससे बेरायनोसै फैदो लामायाव बिमानि खिथुआव फिसाफोर लारि नै दिनैनि फिसा ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मोनाबिलि जानायजों लोगोसे गासैखौबो नै मालाय बिमायं लाबोनाय मेथाइ मोनजालायबाय फैदो